आशियाना मेरा साथ। Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। अब्ला आंनि भिडिअखौ दिनैबो नायलांदोलाय मा जायो माने माबा होगोन आङो। माथो बियो होनबाबो टिकेट लानो नागिरदों आरो टिकेट दाम गोसानि मबाइल बायनो नागिरदों दाम गोसानि मबाइल बायनो नागिरदों आंनि मबाइल बेखौसो लानोसै आं मबाइल बायना होखाया बे मोजां गिफ्ट होनो नागिरदोंना आंनो मबाइल गिफ्ट बैटारी कोनটা पावर বেশি আছে ব্যাটারি বেশি পাওয়ার লাগে এটা মোবাইলে বেলে এই মিলা করে লাস্টিং ভাল ব্যান হয় ফাংশন নাই না ব্যাটারি পাওয়ার ডাইরেক্ট mobile gimana lagi ini gue telegram kan telegram social vision এটা